हेल' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय। लोगोफोर नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार खालामनानै होदो। फैदो लोगोफोर दिनैनि नैबे गोदान भिडिअनि सायाव नोंथांमोना बिथांनि नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना खोनासंनानै लाग्रोदो। गाबाबोला सिउ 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 बारबाराबोला बैसागु बैसागु मोना माथो। थांनाय बोसोराव ओंखारनाय बायदिनो देग्लायबो फागुन 4 लोगोफोर नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान भिडिअखौ एबा गोदान मेथाइखौ खोनासङाखै अब्ला नोंथांमोना नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। लोगोफोर नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों रबिन बर'। लोगोफोर नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना नायनानै लादो। नैबे मेथाइआ जोबोरैनो मोजां जादों। लोगोफोर नोंथांमोना बिथांनि इउटिउब चेनेलाव थांनानै नैबे गोदान मेथाइखौ खोनासंहैनो हागोन। लोगोफोर नोंथांमोना बिथांनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बिथांनि इउटिउब चेनेलनि मुङानो जादों रबिन बर'। लोगोफोर नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै होदो। लोगोफोर बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअ मोननो थाखाय लोगोफोर नैबे फागुन 4 मेथाइआ जोबोरैनो मोजां जादों। लोगोफोर बिदिब्ला दिनैनि नैबे गोदान भिडिअनि नैबे गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो।